गारबोनाय बुब्लिफोरखौ गोसोखाङै खाङै हान्थिसुरबोदों मुखुब जिउ दावहायाव देरहानो। साफ्रोमबो निउस चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दिनै खोब दुखु गोनां बाथ्रा, जोंनि नैबे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय आन्सलिकनि सिङावहाय थानाय सिलिखागुरि गामिनि सासे गागि समाज सिबियारि बिथाङा हरखाब गावनि बिसि फिसा गथ' गथायफोरखौ नागारनानै रुंसारि जानानै थांबाय। बिथां तुलसिं बसुमतारिया दिनै जोंनि बे हालामाव थानाय गोबां आफादफोर जेरैहाय बर' थुनलाइ आफाद, आबोब, एबसु, बारग' एनडिएफबि अनसाय आफाद, लोगोसेनो TMPK आरो गरखा स्टुडेन्ट इउनियन गासैबो आफादफोरा फैनानै बिथांनि रुंसारि जानायाव दुखु फोरमायफैदों। मानो होनना बुङोब्ला बिथाङा जाहैबाय सासे जोंनि बे ओनसोल हालामनि मुंदांखा बयनिख्रुइबो सिगांसिन बे जनाय हालामाव हादान खुलिनायनिफ्रायनो बिथाङा गोबां हारिनि खामानि मावनायजों लोगोसे ओनसोलनि समाजनि गोबां जौगालु हाबा मावबोदों। बिनि थाखायनो जोङो दिनैनि बे बिथांनि रुंसारि सानाव बिथांखौ बिदाय होनाय समाव जोङो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे दिनै बिथाङा जोंनि बे हालामाव मा मा मावलांदों बिनि सोमोन्दै आं सुंद' फोरमायथिनो थाखाय आखायाव लादों। हयथ' जानो हागौ बेयाव थालांबायनोबो हागौ, मानो होनना बुङोब्ला दिनै आंबो गासैखौबो मोनदांथिजोबा, अब्लाबो जेसेबांखिनि आं मिन्थिगौ आं मिन्थिनायखौ लानानै आं फंनैसो दिनै नैबे चेनेलनि गेजेरजों बुंनो सानदों। बिथाङा 1971 मायथाइयाव सिलिखागुरि हादानखौ खुलिफैजेनदोंमोन। बे खुलिफैजेननायनिफ्रायनो बिथाङा जेरैबायदिहै बे हादान ओनसोलखौ दैदेननानै गामिनि रायजो राजाफोरखौ खौसे खालामनानै माबोरैहाय लाना थांनांगौ, दैदेनलांनांगौ, बिनि थाखाय गोबां बिहोमा होलांदों। बिथाङा मोनसे समाव बे सिलिखागुरि गामिनिनो सासे गामि दैदेनगिरि, गामि गोरा, जायखौनोखि गावबुरा होननानै मिथियो, गावबुरा बिबान लानानै बिथाङा गोबां जौगालु हाबा मावलांदों। दिनै बुंनो थाङोब्ला बिथाङा गाव जेसेबां समसिम गावनि देहा सोलेरा गोग्गो दंमोन, बे समाव बिथाङा गोबाङैनो जोंनि बे जनाय हालामाव बर' हारिनि आरो लोगोसेनो हालामनि हारि हारिसाफोरनि गोबां हाबा मावलांदों। दिनै बिथाङा थोंजोङै बे हादानखौ खुलिनायजों लोगोसे बे सिलिखागुरि हालामाव बिथाङा गोबां जौगालु खामानि मावलांदों। फरायसालि गायसननायजों लोगोसे बिथाङा जेब्लानोखि फरेस्ट ओनसोलाव जोंनि बर' फिसाफोरा बे गामियाव रायजो जाफैजेनदोंमोन, अब्ला बिथाङा बे फरेस्टफोरनिफ्राय थाबैनो रैखाथि मोननो थाखाय गोबां अफिसियेलि हाबा मावनायजों लोगोसे बिथाङा हरसेनि गेजेरावनो रायजो राजाफोरखौ बुथुमनानै गावनि गामियाव हाबनाय लामा बानायनानै बे गामिखौ गामि होननानै फरेस्टनिफ्राय रैखाथि होनो गोबां नांथाब नाजानानै गोबां दुखु खस्थ' सहायनांबाय। दा बिथांनि बेफोर जिथुनिखि मावलांनायखौ गोसोखाङोब्ला जोंहा दिनै बेसेबांबा गिदिर खहा बे ओनसोलनि थाखाय। बेनिखायनो बिथांनि बे हरखाब रुंसारि जानायाव जोङो मोनफ्रोमबो आफादफोरा, जों लोगोसे गामिनि रायजो राजा बयबो दुखु मोननायखौ फोरमायथिदों। जाहाथे जों आसा खालामदों बिथाङा गावनि आत्माखौ सोरगोआव आनान गसाइ आफा इसोरनि खाथियाव अरायसम गथायनानै आनान गसाइ सोरजिगिरि इसोरा बिथांनि जिउमाखौ अरायसम गोजोनै लाखियो। बिनि थाखाय आङो दिनै नैबे निउस चेनेलनि गेजेरजों गोथौयै आर'ज खालामदों, जाहाथे आनान गसाइया सोरगोआव आलो गोजोनै दोनो आरो लोगोसे बिथांनि न'खरनि फिसाजो, बिहामजो, फिसौ फिथाइ बेफोर गासैखौबो आलो गोजोनै लाखिलांनो हानायनि बिथाङा सोरगोआव थानानै बोर बान्सा होयो। बिथांखौ आं खाथियाव आर'ज गाबदों। बिथांनि रुंसारि जानाय समसिम बिथाङा 4 फिसाज्ला आरो दायो बिथांनि जिथुनिखि फिसाज्ला बयनिख्रुइ देरसिना बे सिलिखागुरि गामियावनो थायो। लोगोसे सासेया जायनिखि बे न'खराव थायो बिथांनि मुङानो जाहैबाय मुस्रि महन बसुमतारि। बिथाङाबो फिसाज्ला 2 दङ, फिसाजो 1 दङ आरो दा बेजों लोगोसे बिथांहा नैथि फिसाज्ला हिसाबै सासे बिजेन बसुमतारि होननाय दङ, बिथाङा गुवाहाटीयाव थायो आरो लोगोसेनो बिथांनि 3थि फिसाज्ला
मुनु बसुमतारी बिथाङा हाथिजान गामियाव थायो। बिथाङा दासान्दि खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरु आफादगिरि आरो बिनि दुइसिन फिसाज्लाया सासे दङ जोंहा चित्ररन्जन बसुमतारी। बिथाङाबो आसु अर्थात अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि लेङाइ आफादगिरि हिसाबै मैखोम बिबान लानानै हाबा मावबोदों। दा जोङो बेफोरखौ नोजोर होयोब्ला बिथांनि जिथुनिखि समाज सिबिनायजों लोगोसे गावनि फिसाफोरखौबो माबोरैहाय गियान शिक्षा होनानै बिथाङा गोजौ फारसे लांनो हादों, बिनि थाखाय आङो आंनिफ्राय रोजा रोजा बिथांनिसिम साबायखर थादों आरो बिथांनि सि आत्मानि थाखाय गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जाहाथे बिथांनि सि आत्माया सोरगोआव आलो गोजोन थाहैयो बिनि आर'ज खालामनाय जाबाय। गारबोनाय बुब्लिफोरखौ गोसोखाङै खाङै हान्थिसुरबोदों आं मुखुब जिउ दावहायाव देरहानो। हान्थिसुरबोदों आं मुखुब जिउ दावहायाव देरहानो। जोंनि उदांस्रिनि थांखि हाब्राङा दाबोनो बेसेबा गोजान। मुंख्लं जोहोलावजोफोरनि गोजा थैसामा गिलु बालु दिनैबो खैफोदजों जुजिनो जोंखौ बिग्रायखांहोयो। सोमावसारनायनि जारिमिन गोथां बिसम्बिफोरा जिउ लामानि जाखां बिदिन्थानि बै बिसम्बिफोरा आंखौ सोगाबलाङो। मोदै हुगारनांबाय जों जिउ लामायाव मोदै हुगारनांबाय। सुबुं जिउआ हनै गाबख्रावबाय सैथोनि धोरोम बिन्दो नागिरनानै। आंनि उदां
हाथरखिफोराबो थरफा थरफा गोमोरलांबाय बिसोर अरायनि थाखाय गोमोरलांबाय थरफा थरफा गोमोरलांबाय बिसोर अरायनि थाखाय गोमोरलांबाय थैजों लिरजानाय बुहुमनि उदांस्रि जारिमिन जिउ लामानि हारि रैखाथिनि सतबान्सा बिखायाव दिनैबो जोंहा थांखि मिजिंनि दिङा जावै जावै दावगाबोदों जों दिनै गिलु बालु जुजिज